बाराद्राय जाबाय थायोबा आं खुगाजों आखाइ आथिंजों बुलाय सुलाय लानाय नङा। खुलुमबाय रायजोफोर, बयबो मोजाङै दंना? भेरि इन्टारेस्टिं टपिकनि सायाव जों दिनै सावरायनो थाखाय हास्थायदों। स' फार्स्ट अफ अल जोङो दिनै फेसबुक जा, इउटुब जा, इन्सटाग्राम जा, जेराव जा मोनसे बाथ्राखौ खोनागासिनो दङ जे सासे 26 बोसोर बैसोनि बेक्तिया मिथिनाय बायदिब्ला जापाननि 26 बोसोर बैसोनि मानसिया 22 करोड़ फैसा गारनानै गावखौनो मा बनायखो? सैमा बनायबायनो। गावखौनो सैमा बनायना लाबायनो। हाब अब्लाथ' बियो मानो जोनोम जानांगौब्रा संसारावलाय मानसि हिसाबैलाय? सि दा जेखि जादोला जोङो फारि फारि नायलांनि। एमजे आरो नेर्सोनवारि मोफौ। एमजेखौ बुङो मानसिफ्रा मिहिगुन्दा आरो नेर्सोनवारिखौ बुङो मोफौ। बिसोर सानैनि गेजेराव हैया जालायदों। आरो बेजों लोगोसे दुखुनांथाव थाइलेण्डआव सासे बेक्तिया फुटबल गेलेफुबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनानै, जायखौ जों मा बुङो बेखौ बज्र होनना बुङोना, खिन्थु जोङो बुङो सारअन्थाइ गावनाय होननानै बुङो। बे सारअन्थाइ गावनायजों सासे बेक्तिनि जिउ खहा जादों। आरो लोगोसेनो इउटुब, फेसबुक, इन्सटाग्राम बेयाव भिडिअ होबाय थानायनि सासे आइजोखौ गामिनि मानसिफ्रा गथ'फोरनि सिगाङाव बा फिसाजोफोरनि सिगाङाव बायदिसिना बुंहरगासिनो दङ दे। दानिया अब्ला जोङो फारि फारि जोङो रायलायलांदो। जितु मानसिया गावखौनो सैमा बानायना लाबाय होनना बुंदों। बे बाथ्राया एक्सुवेलि सियर नंगौना नङा, रियेल नंगौना नङा बेखौ मिथिया, नाथाय नंगौबो जानो हागौ बा नङाबो जानो हागौ। बियो कुनु सैथो होननानै प्रुभ जायाखै। जानो हागौ बियो AI जों बानायनाय मोनसे भिडिअ होननानैबो दिनै मिथिनो मोननाय जादों। अब्ला बिथांमोननि बा बे केसखौहाय जोङो नायनांगौ बा बिजिरनांगौ गोनांथि गैया। नाथाय जुदि गमामायै जुदि 22 करोड़ गारनानै बे 26 बोसोर बैसोनि 26 बोसोर बैसोनि सेंग्राया जुदि गावखौहाय सैमा बानायना लामारदोंब्ला माब्रैहाय हागोन? दा बेखौ मिथिला, हयथ' सार्जारि खालामनानै बानायनानै लादोंबो जानो हागौ। मानसि हायथ' मा दोङो आजिखालि, नङा होमबा? सेकेन्ड इसोरसो मानसियालाय, नङा होमबा? बेनिफ्राय जिहेथु मोफौ आरो एमजे सानैनि गेजेराव दावहा, अब्ला बिसोरनि गेजेराव फंनैसो बाथ्राखौ खोनासंना लाग्रो। आं बिथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आं हास्थायदों। नायनानै लाग्रोदो। नोंनानो केसा आरो नोङो हाग्रामासाखौ नोङो फैजाबावनोसो मालाबा बारा फैबाय थानो नाङा। नों बेंगलावनो था, मैगं फान बेंगलाव, कफि गाय, आलु गाय, टमेट' गाय, बोरमा साग्ला मावनानै जाग्राबा मा बेसेबां मोनजायो नोंलाय? डलारा मा बेसेबां मोनो? साला सैमा। नेर्सोनवारि आदा, आं सानो नोंथाङा गोबां फेमास जानो लुबैदों। गोबां होगासिनो दङ, आंहा बेयावबो बुंनांगौ गोनां गैया। नाथाय बै पार्टि अबेबा माखौबा इनभल्भ खालामफ्लाफैथिबाय थानाय नैबे जायाखै। आं नैबेखौसो बुंनो सानगोन, हालाय हाफाय खालामनाय, लेलाय नों जे मोनसे समाव नों गावनो होनानै लादों, रावबो एक्सन लायाखै नोंखौ। मोफौखौ बुथारदों, संनानै जादों। बेखौ स्ट्रंलि सोरबा एक्सन लायोबा नोंनि सायाव मा जानो हागौ नोंथाङा मिथिगौ ना? आरो बे एक्सन लागोना बाराद्राय जाबाय थायोबा आं खुगाजों आखाइ आथिंजों बुलाय सुलाय लानाय नङा, मेलेमजों लागोन। बे जुगाव दानो बुलाय सुलाय दानथार दानसि खालामनानै नैबे सोलिला। जायना खर', मेलेम, गोसो नैबेखौ बाहायग्रा खलमनि पावारासो सोलियो। इसेबां दुगा जाम्बा बायदि माबालाबाय थानानै नों आंनि सायाव जेखि बुङा बुं, नाथाय पार्टिनि खोथा सोरखौबा इनभल्भ खालामनानै दालाबोबाय था। नों जे भिउसनि डलारनि खोथा बुंबाय थादों,
आं बहुत गोबाव जाबायमोन भिडिअफोरखौनो आं लाबोला जोंनि इउटुब फेसबुकखौ इनकुवारि खालामोब्ला दासिमाव बे दुग्गानाय नङा बै समाव खममोन बर'फोरनि गेजेरावबो क्रिएटरा नांगौनि बारा जोङो खामायबोदोंबो बेजोंनो हा हु न' बां बानायदों नंगौ रायजोनि अननायाव नाथाय नों बे डलारनो मा नोखौ बुंनानै जुदि नों डलारनि गोसोआनो गैयामोनबा मानोथो बेलेग भिडिअबाबो थाम्बनेलाव बै जोंनिखौ लगायबाय थादों लगाय आं बेखौबो जेबो बुंबावला खिन्थु पार्टिनि खोथा लाबोबाय थायोब्ला नोंनि बे मोफौ गोदानानै जानाय दाउ गोदानानै जानाय बेफोर खिन्थु सहैगोन आं पुलिसनाव थाङा डाइरेक्ट हाइकर्टआवसो हैगोन आं बां नायबाय नङासै होमबा खोनासंबाय नङासै होमबा मोफौनि बुंनाय माखासे बाथ्राफ्राबो नंखायबो नङा एमजेनि बुंनायाबो नंखाय नङा नाथाय मोनसे बाथ्राया बे जे मोफौ आरो एमजेनि गेजेराव मा दुश्मनी दङ मा दुश्मनी दङ बिसोर सानैनि गेजेरावहाय नाथाय एमजेहा दुश्मनी गैयाबो जानो हागौ नाथाय मोफौहा दङ मोफौहा दङ दुश्मनी दङ नङाब्ला बियो आसि थुयै थुयै एमजेखौ बियो बुंनाय नङामोन दा बिसोरनि गेजेराव आं बेखौसो बुंनो हास्थायो मोफौहा सोरखौबा आसि थुनानै नों गाज्रि होननानै बुंनो हानाय बोलो गैया दै आं एमजेनि साइडनि जाना बुंनो दायो बाथ्राखौहाय मोफौहा एमजेखौहाय आसि थुनानै नों गाज्रि होननानै बुंनो हानाय हिम्मतानो गैया मानोना जोंनि सारा बिटिसिआव मिथिगौ मोफौआ सासे मा अश्लील राव बुंग्रा सासे व्यक्ति होननानै जों मिथिगौ आरो जाय व्यक्तिया अश्लील रावखौहाय पाब्लिकलि बुंनो हायो बेबायदि मानसिखौ जों बेसेबां मोजां मानसि होननानै जों बुंनो हागौ बेनिखाय सोरखौबा जुदि आसि थुथाबनानै जुदि रायनोब्ला गावआ क्लिन जाग्रोनांगोन बिनि उनाव रायनो हागोन आरो जुदि नोंसोरहा पार्टिनि जुदि बेले बेजे दोङोब्ला नोंसोरो जुदि पार्टिनि सायाव खामानि मावनानै जुदि हसायनो एमजेनि मावनाया गोहोम खोख्लैहरदोंब्ला जुदि एमजेआ माबा मोनसे बिबानाव दङब्ला बेखौ नोंसोरो माहा सावरायनांगोन नोंसोरनि कमिटियाव रायलायनानैसो एमजेखौ बोख्लायनो हागोन दा बेनिखाय जोंनि मानसिफ्रा माबा मोनसे दाय लाबोनानै ससियेल मिडियायाव दावराव खालामनो ससियेल मिडियायाव बायदिसिना बाथ्रा बुंनो जोंनि मानसिफ्रा खाबु लाबाय थायो नाथाय जों बेफोरखौ हामजाया दा बुंनोब्ला मोजां रावजों बुजाय एमजेखौ निस्सय जानो हागौ एमजेहाबो गोबां गोरोन्थि दङ गावनि न'खर जानायावहाय बेनिखाय एमजेआ माबायदि न'खर जानांगौ आरो बिनि लाइफआव मा चेन्जखौ बियो लाबोनांगौ बेफोरखौ नांगौब्ला थुलुंगा होनाया जोबोद मोजां बेनिफ्राय जिथु आं दहायनो बुंखादों जे सासे गेलेगिरि फुटबल गेलेगिरिया गेलेफुबाय थानायावनो सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानो गोनां जादों नोंथांमोना नैबे भिजुअलखौ नायनानै लादो अब्ला नैबे जिथु भिजुअल बा भिडिअ बेखौ नायनानै जोंहा दिनै गिखांनाय मोनो मानोना गोजौनिफ्राय जोंखौ माब्लानि दिनाव जोंखौ माब्ला बुथारगोन बा जों माब्ला थैनानै थांगोन जों मिथिया जोंनि थैनाया बेजों लिरनानै दोनजादों ना मादों नाथाय आं बेखौल' आं खावलायनो इच्सा खालामो जोंनि गोबां मानसिफ्रा गिनो नागिरथारा माने बेबायदि सारअन्थाइ गावनाय मानायफोरखौ एखेबारे गिनो नागिरथारा नाथाय गिनांगौ दङ जेसेनो गिगोन बेसेबांनो खारग'गोन दा जोंहा गोबां मानसिफ्रा सारअन्थाइ गावनायजों दुब्लिबारियाव मानसि थैयो मोसौ थैयो गोबां थैयो बेनिखाय आं बेखौसो खावलायहरगोन जोंनि रायजो राजाफोरखौहाय नैफोरबायदि जाथायनिफ्राय जों बासायनोब्ला जेब्लायबो जोङो अखा खोरोमोब्ला मायोब्ला जोङो लांदां जायगायाव जों थानो नाङा आरो आथिङावहाय सेन्देल गाननानै थाथार जाहाथे जोङो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय जोङो रैखा मोननो हायो बेनिफ्राय
मोनसे बाथ्राबाव जे नरेन्द्र मदिया मोनसे गोदान नियम लाबोबाय फेसबुक इउटुब इन्स्टाग्राम सालायगिरिफोरनि थाखाय नरेन्द्र मदिया भारताव मोनसे गोदान नियम लानानै फैबाय आरो बे गोदान नियमा मा नोंथांमोना खोनासं जोंहा आगुनि चिफ मिनिस्टार दिल्लीनि अरविंद केजरीवालनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंनानै लादो। दोस्तों, मोदी सरकार ने कल एक नया कानून बनाया है कि अब अगर मोदी सरकार किसी भी प्लेटफॉर्म को, इंस्टा को, फेसबुक को, किसी भी प्लेटफॉर्म को अगर कोई वीडियो डिलीट करने को, कोई पोस्ट डिलीट करने को बोलेगी तो उनको 3 घंटे में उसको डिलीट करना पड़ेगा। ये नया कानून आया है। तो इसका मतलब अब अगर आप मोदी जी के खिलाफ कुछ बोलोगे, सरकार के खिलाफ कुछ बोलोगे, पेपर लीक के खिलाफ कुछ बोलोगे, इथेनॉल के खिलाफ कुछ बोलोगे, मोदी जी की सरकार के भ्रष्टाचार के खिलाफ कुछ बोलोगे तो 3 घंटे में आपका पोस्ट डिलीट कर दिया जाएगा। मोदी जी को ये, और आप अगर इनके खिलाफ कुछ बोलोगे तो डिलीट हो जाएगा। और अगर ये लोग दूसरों को गाली गलौज करेंगे, लड़कियों को गंदी गंदी गालियां देंगे, इनके लोग अगर गुंडागर्दी करेंगे, वो सरकार डिलीट नहीं कराएगी, वो रहेगा। मोदी जी ये क्यों कर रहे हैं? क्योंकि अब मोदी जी को इस देश के लोगों से डर लगने लगा है, युवाओं से डर लगने लगा है, बच्चों से डर लगने लगा है, लड़कियों से डर लगने लगा है। मोदी जी बहुत डरे हुए हैं। जंतर मंतर के आंदोलन के बाद तो मोदी जी बहुत ज्यादा डरे हुए हैं। इस डर का समाधान ये नहीं है कि आप लोगों की आवाज को दबाओगे। पिछले 10 साल मोदी जी ने आवाज दबाई, जंतर मंतर में लोगों का गुस्सा फूटा। इसका समाधान ये है कि मोदी जी कुछ अच्छे काम करें। 1-2 अच्छे काम करेंगे, लोग उनको खुद ही तारीफ करेंगे। जनता को कोई उनसे दुश्मनी थोड़ी है। लेकिन अगर आप काम तो सारे गलत करोगे, गुंडागर्दी करोगे, लड़कियों को धमकियां दोगे, लड़कियों को डराओगे, आप सारे उल्टे काम करोगे और फिर लोगों के आवाज दबाने की कोशिश करोगे तो मोदी जी फिर तो आपको भुगतना ही पड़ेगा जनता का गुस्सा। आप जितना ज्यादा लोगों की आवाज दबाने की कोशिश करोगे उतना ज्यादा गुस्सा पनपता जाएगा जनता के अंदर। और जो राजा अपनी जनता से डरता है उस राजा के जाने के दिन आ गए हैं। नोंथांमोना जुदि खोनासंबायब्ला बेखौ साबधानै लादो जेन जोंनि रावबो जोंनि प्रधानमन्त्री जितु नरेन्द्र मदि बेखौ जेन गाज्रि रावजों राया, नङाब्ला रायोब्ला हयथ' जोंनि इन्स्टा इउटुब जायखिजाया जोंनि एकाउन्टआ हेक जानोबो हागौ बा सासपेन्ड जानोबो हागौ दे। बेनिफ्राय ससियेल मिडियायाव ओंखारनाया जोंनि थाखाय माखासेफोरनि थाखाय बिस गोनां, मिथिबायना? जोंनि ससियेल मिडियायाव ओंखारनाय किसुमाननि थाखाय जोंहा बिस गोनां। सोरबाया सानो बिसखौनो खावब्ला नायबाय थानांगौ होननानै सानो आरो दै। दा थिग बेबायदि सासे आइजोआ फोरमायदों जे गावसिनि गामिनि मानसिफ्रा गावखौ रायखोमायो, बुंखोमायो, फिसाजोफोरनि सिगाङाव बुङो। बेखायनो बे भिडिअखौ नायनानै ला मा बुंदों आरो बियो दै। नोंथांमोना खोनासंनानै मोजाङै बिजिरदो, आंबो बुंगोन आरो फंनैसो। आंनाव ओरैबायदि कमप्लेन फैबाय थादों, माने गथ'फोरनि सिगाङाव बुंहरबाय थादों नोंसा बिमाखौ बेफोरबायदि मबाइलाव होनो होनाङा, नोंसा बिमाखौ बेबायदि मबाइलाव हेगारनो होनाङा। आरो मानो नोंसोरबो दख' मबाइल नायो? नोंसोर मानसिया होनायखौ नायाबालाय माखौथो नायो नोंसोरलाय? ना आत्मानि मोसानायखौ नायो, ना मोदायफोरखौसो नायो नोंसोरलाय? नोंसोर दख' बेफोरबायदिबा मबाइलाव फैसा गारालासिनोबाबो थानो हागौमोन, रिसार्ज सोआलासिनोबाबो थानो हागौमोन। बेफोरबायदि मानसिफोरनि होनायखौ नायाखैबालाय नोंसोरखौबो दख' नुयो दस' आंलाय मबाइलावलाय। नोंसोरसो दख' बांसिन सेक्सि देखायसिनोलै। आंथ' बेफोरबायदि जेबोखौनो देखायबावाखैसो, ओरैनोसो होदो जोंबो। बेफोरबायदि फेसबुकाव होनाय फैसा मोननो लुगैदोंबा नोंसोरबो हो, सहस नुदोबा 1K भिउस लाबोना देखायनाय माबायदि नायनो आंबो, बेसे सहस ना टान। माबा मोनसे गोरोन्थि मावदोबा, माबा भुल नुदोबा नोंसोर आंखौ बुं। आंनि फिसाफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बुंहरबाय थानाङा दे। आरो आंखौ बुंनोबा बुं, आंबो नोंसोरनि बुंनायखौ खोनासंनो लुगैदो। नायबाय भिडिअखौथ' नोंसोरो, नायनायाव मा बुजिनो मोनखो? बेखौ माने गामिनि मानसिफ्रा अनेकथा बुङो आरो, माने फिसाजोफोरनि सिगाङाव बुङो आरो नोंसा मामाखौ मबाइलाव फैबाय थानो होनाङा, बिदि भिडिअ बानायबाय थानो होनाङा होननानै बुङो आरो बाथ्राया ने। दा आंनि बुंनो लानाया बे जे ससियेल मिडियायाव ओंखारनो थाखाय बयहाबो मोन्थाय दङ। सोरबाया लाखिनो हानाय रावहाबो मोन्थाय गैया। बयबो फैनो हायो ससियेल मिडियायाव। नाथाय बाथ्राया बेसो जे
जुदि बे आइजोनि ससियेल मिडियायाव ओंखारनाया सोरखौबा लाजि फोनांदोंबा गामिखौ लाजि फोनांदोंब्ला रायजो राजाखौ लाजि फोनांदोंब्ला रायजो राजाया बेखौ होबथानो हायो नो प्रब्लेम मानोना गामिया बदनाम जागोन समाजा बदनाम जागोन हारिया बदनाम जागोन बिनि थाखायनो जुदि गाज्रि लाबोदोंब्ला नाथाय मोजां लाबोदोंब्ला जोंहा बेयाव खुनु बाधा गैया होबाय थाथों जानो हागौ सानसे बेलासे बे ससियेल मिडियानो बिनि थांना थानायनि मोनसे लामाबो जानो हागौ बेनिखायनो ससियेल मिडिया जोंखौ दिनै मानसिबो बानायदों आरो ससियेल मिडिया जोंखौ हाखरावबो खोख्लैदों बेफोरनो आरो गोबां मानसिया दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों न' बां लुबाय हा हु लाबाय गथ'फोर फोरोंगासिनो दङ बेबायदि आरो दै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गोबां पावार दङ ससियेल मिडियायाव बेनिखायनो गासैखौबो मावनो हायो ससियेल मिडियानो दा बिनि भिडिअआ जुदि गाज्रिमोनब्ला आंबो बुंगौमोन नों भिडिअ होनांला होननानै नाथाय आं बे सिस्टारखौ बेखौनो बुंगोन गुबुना बुंनाया बुंखागोन नाथाय बेबायदि मोजां भिडिअखौ जेब्लायबो होलां जाहाथे नोंनि बेबायदि थांखि लानाया नोंनि बेबायदि भिडिअ होनाया सानसे बेलासे साक्सेस जानानै नोंनि गेजेरजोंनो सोरबायाबो सोलोंनानै जिउआव माबा मोनसे थुलुंगा मोनो आरो लोगोसेनो न'खराव थांना थानायावबो सोरनिबा थाखाय नोंनि भिडिअफोरखौ नायनानै बा नोंनि उन खारफानानै सोरबायाबो सोलोंनो हायो आरो जौगानो हायो हामबायसै जै बर' हारिनि